Halo friends, दिनै जोङो थामफोराव थांनायदो कनफारेन्स दोङो बर' थुनलाइ आफाद जोङो नै थांबाय सानैसो नालांबाय जोंना बास गंसे बासजों फुल जालायना थांगोन बेनो जजना दङ इयाव मानसिफोरा दहाय मोनफैजोब्बाय मालाय जोङो जायगा दोननो गैलायबा गाखोनोसै आरो लांबाय थालायदो गाखोनोसै नै जोंना नै गामिनि रायजो राजाफोर गासिबो थांजोबदों सिख्लाफोरानो फैदों जोंहा मा सानो जायगा गैला थांबाय थांसै जोङो गारिया गिनांजोब्बाय एकदमबारे थांबाय थांनोसै my god. Oh my god, नै जोंनिया मानसिफ्रा माबायदि जाजोबखो मोस्रोम जाबाय मोस्रोम नै थांनो लामायानो गैला मारै थांबावगोन जोङो ओइ गारि गार दा नै मोस्रोमा जाबाय बोरै जानोलै नै जोंखौ लाखिथ'बाय गिदिरफोरा आरो नै जोंनिया मोनांबायानो दजिसेथि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद थावनि गोजोन फोथार कुसुबारि तामुलपुर बिटिआर खालार 2-3 मे दानो थांनोबा जों हाबहैनोसै नै मोनांबायानो बर' हारिनि Handalum my pride. वाव Welcome to Bodo Saito Soba. थांबाय थांनोसै नै मानसिफोरा माबायदि जादों लैहोर लैहोर ना लेंबाय थादों नोंथांमोना वाव बर' थुनलाइ आफाद बरायबाय Oh my god Wow, dongfang bari जोबोर मोजां मोनदों नै लैहोर लैहोर रायजो राजाफोर थांगासिनो दङ दा मिटिंआवहाय
Bye.